आङो बेखौ हाग्रामा महिलारि बिथांखौ सासे बे बाथ्राखौ खोनानायनि उनाव आं बेखौ सासे दैदेनगिरि बा बिटिसिनि सासे चिफ महरै आङो सानाखै। नोंथाङा फरायसाफोरनि हेंथायै बाथ्रा बुंनायनि सोलाय हारिनि सार्थ'आव बाथ्रा बुंफै। आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो लुबैयो। दिनै जायफोर बिथांमोना जोंनि बर'ल' नङा, जायफोर जोंनि एसटि हारिनि माहारिफोर दङ, नोंथांमोना जोंनि नैबे फरायसाफोरनि सोमावसारनायल' नङा, नोंथांमोनाबो गाव-गाव ओनसोलाव, गाव-गाव जिल्लायाव आरो सेन्ट्रेलि सोमावसारनायाव बाहागो लानांगोन। जायफोरा सोमावसारनायाव बाहागो लानो सम मोनाखैमोन, बिथांमोना उननि समाव बाहागो लानांगोन। आरो लोगोसेनो आङो खावलायनो लुबैदों, दिनैनि थारिखआव जोंनि सोमावसारनायखौ माखासे दैदेनगिरि बिथांमोना राजखान्थि बिथिंजों लांनो नागिरदों गावसोरनि सार्थ'नि थाखाय। आङो बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों, नोंथांमोना बेखौ राजखान्थि नोजोरजों नायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो जायफोर बिथांमोना दिनै जोंनि हारिनि थै दङ, जायफोरा ट्राइबेल माहारिनि थै दङ, नोंथांमोना दिनै जोंनि सोमावसारनायनि बा फरायसाफोरनि सोमावसारनायनि आरो ट्राइबेल हारिनि सोमावसारनायनि उल्थायै जायफोरा खोथा बुंदों, बेनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थानो नांगौ। आरो जायफोरा हारिनि थै दङ नाथाय राजखान्थिनि सार्थ'आव ट्राइबेलनि जानानै, जोंनि हारिनि जानानै बाथ्रा बुंनो हायाखै, नोंथांमोना राजखान्थि दोलोनिफ्राय ओंखारबोनानै जोंनि हारिनि सार्थ'आव बा ट्राइबेल माहारिनि सार्थ'आव गसंथाफैनो नांगौ। आङो बिथांमोनखौल' खावलायनो लुबैयाखै, दिनै जायफोर बिथांमोना जोंनि ट्राइबेल माहारि बा ट्राइबेल खथायाव साख्रि मावनानै दङ, नोंथांमोनाबो सोमावसारनायाव बाहागो लानो नांगौ। आङो साख्रियावब्ला बिथांमोनखौबो माखासे गोबां समाव नुनो मोनो, बिथांमोना गावसिनि समस्या जेरै NPS बा माखासे सेलारिनि समाव बेले-बेजे गावसिनि सेलारिया जायोबा बिथांमोनखौ सोमावसारनायाव बाहागो लानाय नुनो मोनो। दा बिथांमोना बै समाव बाहागो लानो हायोबा दिनैहाय बिथांमोना ट्राइबेल जानानै ट्राइबेलनि खथायाव साख्रि मावनानै दङ। नोंथांमोना बेखौ साननानै जायफोर साख्रि मावगासिनो दङ, नोंथांमोनाबो गावसिनि साख्रियावब्ला बिथांमोनाबो आलादायै सोमावसारनो हायो। नङाब्ला दिनै ट्राइबेल संघआ सोमावसारनाय, CCTUआ सोमावसारनाय, बा जोंनि गुबुन गुबुन माहारियारि दोलो, माहारियारि आफादफोरा सोमावसारनाय, बेवहाय फैनानै बाहागो लाफैनो हायो। आङो बिथांमोनखौ बाहागो लाफैनो खावलायबाय। दाखालि बावैसो साननि सिगां BTC सेक्रेटारियेटआव मोनसे हुलस्थुल जानाय जाथाय जालांबाय। बेखौ लानानै हाग्रामा महिलारिया गावनि हेंथायै जिखिनि स्ल'गानफोर होबाय, बेखौ लानानै आंखौ धमखि होदों, आंखौ हायोबा खाथियाव आंखौ बुनो नागिरदों, हायोबा फैना खाथियाव होनना बुंदों। मा बुंगोन बे बाथ्राखौ? आङो हाग्रामा महिलारि बिथांखौ बेखौनो खावलायनो लुबैयो, नोंथाङा बेवहाय बेखौ बुंनायनि सोलायै दिनै हारिनि सार्थ'आव बाथ्रा बुंफै। नोंथाङा फरायसाफोरनि हेंथायै बाथ्रा बुंनायनि सोलाय हारिनि सार्थ'आव बाथ्रा बुंफै। दिनै बिथाङा थांनाय सिगां समाव मोनद' हारिनो ST होनांगौ होननानै NOC हरदों, बिथाङा बेखौ बोखारनानै लानो नांगौ गोख्रैनो। आरो बिथाङा बे NOCखौ हरामोनब्ला थांनाय 29 नभेम्बराव जानाय जि जाथाय, बे जाथायाबो जानाय नङामोन। आरो फरायसाफोराबो दिनै फरायनाय जे सम, दिनै एग्जाम जागासिनो दङ कलेज, इउनिभारसिटि, फरायसालि गोबावनो। दा बिथांमोना फरायसाफोरा गावसिनि एग्जामखौ दोनथ'नानै सोमावसारनायाव बाहागो लानो गोनां जादों। खार'ना मोनसेल', दिनै मोनद' गुबुन जौगानाय हारि जाय आरो गोबांथार सुबुं अनजिमा दङ, बिथांमोननो ST होनो नागिरनाय, आरो बेवहाय आसाम सरकारनि जि थांखि ST होनो नागिरनाय, आरो लोगोसेनो बे थांखिखौ मदद होनानै दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा NOC हरनाय, लोगोसेनो बे बिथिंखौ मदद होफानाय जोंनि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बेखौ मावबाय थानायनि थाखाय दिनै बे जाथाया सोमजिदों। आं बेखौ बुंनो लुबैयो। जायखिनि दम होबाय, जिखिनि आंनि हेंथायै गाज्रि खोथा बुंबाय, बेखौ आङो माबा मोनसे लामाजों लांगोन आरो लोगोसे आंनि खाथियाव फै होननानै बुंदों। आङो बेखौ हाग्रामा महिलारि बिथांखौ सासे बे बाथ्राखौ खोनानायनि उनाव आं बेखौ सासे दैदेनगिरि बा BTCनि सासे चिफ महरै आङो सानाखै। बिथाङा सासे सादारन सासे सुबुं, आं बेखौ बिजों रुजुनो लुबैदों। बिथाङा जुदि सासे
बर'नि दैदेनगिरिब्ला सासे बिटिसिनि चिफमोनब्ला बिथाङा बे बाथ्राखौ बुंनाय नङामोन। ओमफ्राय फैबाय थानाय समाव जुदि नोंथां नैबे गमामायैनो एसटिखौ होमारोब्ला नोंथांमोना नैबे आन्दलनखौ बबे लामाजों लांनो हास्थायो? बे आन्दलना जुदि फैबाय थानाय समाव आसाम सरकार आरो भारत सरकारा मोनद' हारिनो एसटि होयोब्ला बेयो बबे समसिम सहैगोन बा बबे सिमासिम सहैगोन बेखौ दा बे समाव बुंस'नो हाया। आङो मिजिं खालामो बेवहाय जोंनि आसामल' नङा जोंनि भारत हादरावनो मोनसे गाज्रि मोनसे थासारि सोमजिनो हागौ। लोगोसे बे जाथायखौ बे सोमावसारनायखौ लानानै माखासे दानि रुलिं सरकारफ्रा माखासे पलिटिकेलनि एंगेलजों नायनानै माने एबसुखौ दाय हमदों, बर'नि माखासे जाथिफोरखौ जाथि आफादखौ दाय हमदों, बेयाव राजनितिक आखाइ दं होननानै बुंदों। दा बेयाव थारैनो नैबेबायदि पलिटिकेल एंगेलजों लांनाया थारैनो नंमारगौ नामा नोंथांनि नोजोराव? बेयो आंनि नोजोराव नङा। मानो होननानै बुङोब्ला बेवहाय आङो जायफोर सोमावसारनायाव बाहागो लागासिनो दङ बिथांमोनखौ आङो हारिनि सार्थ'आव बा ट्राइबेल माहारिनि सार्थ'आव बाहागो लानाय नुनो मोन्दों। बेवहाय आङो नायनानै नुनो मोन्दों मोनसेल' दोलोनि बेवहाय बाहागो लानाय नुनो मोनाखै। लोगोसेनो आंबो सासे बिजेपिनि मैयासिमाव सासे सोद्रोमामोन। दा आङो आसाम सरकारनि जि लानाय थांखि बिनि आं उल्थायै बा आंनि थांखिया बेवहाय मिलायैनि थाखाय आं बेवहाय सरकारनि उल्थायै गसंथानो थाखाय जोङो राजखान्थि दोलोनिफ्रायनो ओंखारनानै बेवहाय सोमावसारनायाव बाहागो लादों। बेवहाय आङो गुबुन सोरबा राजखान्थि दोलो बा बबेबा मोनसे संगठन बा आफाद आं बेवहाय जुने लोब्बा गैया। दा आंल' नङा गुबुन बेवहाय सोमावसारनायाव बाहागो लानाय दैदेनगिरि आरो सोमावसारनायाव बाहागो लाग्रा सोद्रोमा बिथांमोनहाबो बेवहाय जेबो लोब्बा गैया होननानै आं सानो। समाजनि राजनीति एंगेलजों बुंग्रा माखासे मानसिफोरखौ नोंथाङा माबाफोर बुंनो गोसो नामा? आङो बिथांमोनखौ सोंखारियो आरो खावलायनो लुबैयो नोंथांमोना जायफोरा राजखान्थि नोजोरजों गावसिनि मुलाम्फानि थाखाय नायबाय थादों बा बाथ्रा बुंबाय थादों बिथांमोना बेनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बाथ्रा बेखौ बुंनायनि सोलायै नोंथांमोना जा हारिनि सार्थ' बा ट्राइबेल माहारिखौ रैखाथि होनांगौ बिनि सार्थ'आव बाथ्रा बुंनाया मोजां।